खुलुमबाय, आंनि मुङा दिप्रमा दैमारि। गासैबो ससियेल मिडिया नायगिरि बिथांमोननिसिम आंनि आखाइ खबजोबै खुलुमनाय थाबाय। मा गामिनि? आंनि गामिया गरेस्वर हालंबारि। मा जादों? आंहा गोबां समनिफ्रायनो केन्सार बेमारजों नाख्रेबजानानै दङ। आंहा गोबां रांखावरिनि आंखाल जानानै दङ। मा खावलायनो सानो रायजो राजानिसिम? बेनिखायनो आं गासैबो बिथांमोननिसिम जि गरसे हायो थाइसे थाइनै अनसुंथाइ मोनगोन होननानै आं आसा फारिनाय थाबाय। लोगोसे आंनि जोंनि बिटिसिनि गाहाय चिफ बिथां हाग्रामा महिलारि सार बिथांनिसिमबो आंनि आखाइ खबजोबै हांख्रायहरनाय थायोदि बिथाङा आंनि बेमार आजार नायनायाव जाहाथे हेल्प होयो। लोगोसे जोंनिनो समस्तिनि मानगोनां भेक्टर कुमार दास बिथांनिसिमबो आंनि आखाइ खबजोबै हांख्रायनाय थायोदि बिथांमोना आंखौ रांखावरिनि हेफाजाब होयो। लोगोसे एम मानगोनां महेश्वर बसुमतारी बिथांसिमनिबो आं खावलायनाय थायोदि बिथाङा आंखौ रांखावरिनि हेफाजाब होयो। आं नोंथांमोननिफ्राय मदद लुबैदों। आं नोंथांमोननिफ्राय हाजासे मदद लुबैदों, नोंथांमोना जाहाथे आंनो अननानै मदद होयो। बेखौनो। दायो मा मेडिकेलाव नायगासिनो? आङो केन्सार बिबरुवा केन्सार हस्पिटालाव नायगासिनो दङ। आंहा गोबां गोबाव जाबाय बेराम जानाया। आं दायो 8-9 माससो जाबाय बेमारजों नाख्रेबजानानै थानाया। मा बेराम जादों? आंहा ब्रेस्ट केन्सार बेराम जादों। जोबथारनायाव रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन? जोबथारनायाव आं रायजो राजा बिथांमोननिसिम खावलायनाय थायोदि बिथांमोना नोंथांमोना जि गरसे हायो आंनो अनसुंथाइ हरगोन होननानै आसा फारिनाय थाबाय। गोजोन्थों।